गिबियावनो बडलेण्ड रादाब आरो बडलेण्ड दुब्लि नुदों दा ना माने नुबाय दा जोंनि मानसिफोरखौहाय नुबायना दा बिसोरनो जाहैबाय जोंनि हारिनि माखासे मेलेमजिबि व्यक्तिफोर जायफोरा धोरोमखौ लानानै दावराव खालामो दै आरो आंनि नुनायाव गोबां व्यक्तिफोर आमुक धोरोम थुमुक धोरोम आमुक धोरोम थुमुक धोरोम होनना बुंनाय व्यक्तिफोर गासिबो बेबायदिनो माबाखा मा होनना बुंगोन सोलोंथाइ गोनां गोनजाखा दै दा बेयाव नोंथांमोना नायनो हागोन आङो प्रथमावहाय आं फरायग्रोनि आरो बियो मा बुंजोबदों बेखौ नोंसोर खोनासंबानो जाबाय आं उनाव होगोन दा नङा खिन्थु आं बेखौ एडभान्सआवनो आं बुंनो इच्सा खालामदों बाथ्राया जाहैबाय बे सदाराम ब्रह्म होननाया मोनसे कमेन्ट होदोंमोन आरो बबेबा पस्टआव आरो ना बर' हारिया गुरुदेव कालिचरन ब्रह्म नङामोनब्ला गोमोरलांसिगौमोन आसि बुजिनो माने एसे बुजिनो नाजालायदो जों बर' हारि माहारिफ्रा होनदोंमोन आरो ना माने धोरोमनि सायाव मोनसे सोरबा पस्ट होदोंमोन बिनि सायावहाय बे सदाराम ब्रह्मआ मा होदोंमोन कमेन्टखौ होदोंमोन जे ब्रह्म समाजनि जानानै बियो कमेन्टखौ होदोंमोन आरो बेनि उनाव बे लीलेश्वर बसुमतारिया ओरैबायदि बाथ्रा बुंबाय जे आं नङाबा ब्रह्म धोरोमा थानाय नङामोनलै मोनथिगौ नोंसोर ब्रह्म धोरोमखौ आंसो लाखिदों कालिचरना मोन बै समाव हा होननानै मिनिनाय रिएक्सनखौ होबाय दाथ' बे लिरनाय समाव बिराद मिनि लिरबाय नंगौ नङा बिराद मिनि लिरबाय बियो लिरनाय समावहाय बेहा फिउचारथिं साननाय खोथायानो गैया बिनियावहाय माइन्दआव आंखौ सोर मा खालामनो हानो आंखौ सोर मा खालामनो हागौ बे सान्थाइजों बियो बेखौ लिरबाय आरो गोबां व्यक्तिफोर जोंनि बर' हारि गेजेराव एक्सुवेलि सोरबाया ख्रिस्टियान स्पेलिंखौनो लिरनो रोङा सोरबाया बाथौ स्पेलिंखौनो लिरनो रोङा सोरबाया ब्रह्म स्पेलिंखौनो लिरनो रोङा बेफोरबायदि व्यक्तिफ्रा फैनानै मा खालामफैयो धोरोमनि बाथ्राफोरखौ लिरनानै बा धोरोमनि गेजेराव बायदिसिना लिरनानै दावराव दावसिखौ खालामनो नाजायो आरो बिसोरबायदि व्यक्तिफ्रा धोरोम होनना बुङो नाथाय धोरोमनि बिजाबाव सिङावहाय मा लिरनानै दोनदों मा बानजायनो हास्थायदों बबेबा मोनसे लेखानिफ्राय बबेबा मोनसे आयदाया मानसिखौ मा बुजायनो फोरोंदों बेखौनो बिसोरो मोनसेबो एक्सप्लेनेसन खालामनो रोङा बेबायदि व्यक्तिफ्रा दिनै धोरोमनि बिसयावहाय गोबां बाथ्राफोरखौ बुंफैयो नाथाय बिथाङा मा बुंनो गोनां जाखो खनसे खोनासंनानै लाग्रोदो बे समाव आं मोनसे गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिनो नागिरदों जे ससियेल मिडिया फेसबुक पस्टआव सदाराम ब्रह्म मुंनि सासे सुबुङा मोनसे पस्टआव कमेन्ट हरदोंमोन बे कमेन्टआव आंबो मोनसे पस्ट हरफादोंमोन बे आं पस्ट हरफानाय कमेन्टआव दुलाराय ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोना दुखु फोरमायहरदों बे दुखु फोरमायहरनायनि गेजेराव आंबो साफ्रोमबो ब्रह्म धोरोम सिबियारिफोरनिसिम आं आंनि गोरबोनिफ्राय आंनि
ओंथि गैयै जानायनि गेजेर जानायाव आंबो बिनि थाखाय आं निमाहा बयनिसिमबो बिहरबाय जाहाथे आंनि बे कमेन्ट निमाहा कमेन्ट गाज्रि कमेन्ट थांनायाव बोरैबा थांफ्लांनायनि थाखाय आंखौ बयबो निमाहा होगोन होननानै आं बयनिसिमबो ब्रह्म धोरोम सिबियारिफोरखौ आं आंनि गोरोन्थिनि थाखाय आं खर' गंग्रोनानै निमाहा बिलाइ थाबाय फैबाय थानाय समाव आं बेबायदि आरो धोरोमनि बेलायाव बिदि जाहाथे कमेन्ट आं हरफिनला होननानै आङो बे ससियेल मिडियानि गेजेराव आं बुंथिनानै लाबाय गोजोन्थों। खोनासंबाय नङासै खोनासंबाय दिनै बियो दुलाराय ब्रह्म समाजनियाव बियो निमाहा बिनो गोनां जादों नाथाय बै समाव जेब्ला कमेन्ट्सखौ बियो लिरदोंमोन बा कमेन्टखौ बियो जेब्ला लिरदोंमोन अब्ला बै समाव बिनियाव जेबो साननाय गैया अकल मोनसेल' साननाय दङमोन जे आंबो हायो बुंनो होननानै बियो साननाय दङमोन आंखौ सोर मा खालामनो हागौ बेबायदि मोनसे साननायजों बियो लिरदोंमोन ससियेल मिडियासो आंखौ जेबो खालामनो हाया नाथाय बियो दिनै लासिं सिं जानो गोनां जादों आरो बेनो जोंखौ एगजामपोल हिसाबै जोंखौ दिनै फोरोंदों जोंनो दिनै दिन्थिदों बे निमाहा बिनांनाय बाथ्रायानो दिनै दिन्थिदों जे मोनफ्रोम धोरोमखौ मोनसे नोजोरजों नायनांगोन नोंनि साननाय बा नोंनि गोसो सिङाव जा सानदों बे बाथ्राखौ बुंफ्रुनायावबो सोरहाबा माबा मोनसे खति जागोन नामा सोरहाबा माबा मोनसे मानहानि जागोन नामा बेबायदि बाथ्राखौ साननांगौ आंखौबो मैयानि समावहाय सासे बेक्तिया बुंदोंमोन गुन्डा हपलेस होननानै बुंदोंमोन आं बिनियाव प्रुफ बिदों नाथाय बियो आंनो प्रुफ होनो हायैनि जाहोनाव बियो आंखौ ब्लक खालामनानै लानो गोनां जादों आरो जुदि आं गमामायै जुदि बिनियाव जुदि आं प्रुफ बिनो थाङोब्ला आं जुदि बिनि सायाव जुदि एक्सन लायोब्ला बेहा खैफोद दं मानोना सासे बेक्तिखौ खुनु प्रुफ गैयालासे गुन्डा होननानै सोंखारिनो हाया थिग बेबायदियै सोरनिबा धोरोमखौ आसि थुनानै बेबायदि होननानै बुंनाया मोजां नङा बा सोंखारिनाया माब्लाबाबो गनायथावथाव नङा नाथाय जोंनि बे मेलेम बरहा थानाय मानसिफ्रा मा जाफ्लाङो गालेनफ्लाङो जेरै मैदेरा आथिं थोंब्रैब्लाबो गादलेनो बेबायदि जोंनि मानसिफ्रा गादलेनो आरो बेखौ गोरोन्थि जाफ्लांनाय होननानै बुङा बेखौ गोरोन्थि जाफ्लांनाय होननानै बुङा बेखौ गोरोन्थि मावनाय होननानैसो जों बुंगोन आरो मिथिसेयावबो मावनाय होननानैसो जों बुंगोन बयबो धोरोमहा गावबा गाव मोनसे मा थायो बिलिफ्स थायो फोथायनाय थायो आरो बे फोथायनायखौ लानानैनो मोनफ्रोम धोरोमा थांनानै थायो बेनिखाय सोरनिबा धोरोमखौ बा साना हौवा बाथ्रा बुंनायनिफ्राय जों गोजानाव थानाया जोबोद मोजां आरो जोंखौ दिनै फोरोंदों जे फंसे बाथ्रा बुंनायनि सिगां जों गोबां बार साननांगौ बेखौ जोंनो फोरोंदों नैबे भिडिअनि गेजेरजों बेयावहाय जों साननांगोन जों सिन्ता खालामनांगोन जे आं बेबायदि राव बुङोब्ला मा जागोन आंनियाव माबा मोनसे रिएक्सन जागोन नामा समाजाव माबा मोनसे रिएक्सन जागोन नामा बुंनो हादों होननानै दा बुं मानोना जों जुदि साना हौवा बाथ्रा बुङोब्ला खैफोदखौ जों गावनो भुगिनो गोनां जायो दानिया नैबे फोरोंगिरिखौ नायदो
बे फोरोंगिरिखौ नायदो ओरैनो बुङालै मानसिफ्रा मिथिबायना ओरैनो बुङा मास्टारफ्रा बिराद गुन्दा जायो होननानै ओरैनो बुङालै मानसिफ्रा मिथिबायना ओरैनो बुङा मास्टारफ्रा बिराद गुन्दा जायो होननानै आंबोथ' मास्टारखौनो मावोमोन नालाय दासो आं एसे आजिरा लानाय बायदि जादों सरकारि स्कुलनि नङाब्लाबो प्राइभेट स्कुलनि मास्टारखौनो मावोमोन नालाय आंबो दाबो दं बारु खारथ'वाखै आङो खारसिगोन बारा गैला दा नैबे जघन्य जिथु टंलायाव जादों सासे नाबालक उन्दै गथ' क्लास 4आव फरायनाय बेबायदि गथ'खौ दिनै बेबायदि सासे बोराय बैसोनि बेक्तिया मा होदों नोजोर होदों मेगन होदों बेसे लासिं सिं नङा होमबा बेसे लासिं सिं बुजाबायबो बुजायाखै नङा बुजाबायबो आरो थिग बेबायदिनो सासन होनांगोन जोंनि गेजेराव बेबायदि गोबां बेक्तिफोर थायो जायफ्रा नोजोर होबाय थायो लुबैनायफोरखौ जाफुंहोनो सेस्था खालामबाय थायो बेफोरनो जोंनि गेजेरावहाय माखासे जिथु गाज्रिफोर बेफोरबायदि बेक्तिफ्रानो आरो बेफोरबायदि बेक्तिफोरखौ जों जेसेबां हायो गोख्रों साजा होनाया जोंनि थाखाय मोजां आरो बेफोरबायदि मानसिखौसो जों बुंनांगोन सोंखारिनांगोन गाज्रि रावफोरजोंहाय जायखिजाया दिनैनि दिनाव जों बेखौनो सोलोंबाय जे जोङो जेब्लायबो फंसे बाथ्रा बुंनायनि सिगां गोथौ सानग्रोनांगोन आरो साननायनि उनावसो जों बाथ्राखौ बुंनो नांगोन दे हामबायसै।